Alhamdulillah kami berputar dalam komite nikai CSC member kami graduated borosar bitang Alhamdulillah kami berputar dalam komite ni apa diri dongo Arabik जिला नि सिङाव थानाय माखासे प्राइमारि कमिटिनि आफादगिरि गायनाय आफादारि बिजु देवरि आरो लोगोसे दैदेनगिरि बिथांमोन दङ बाथौ गौथुमनि बरपेटा जिल्ला कमिटिनि बोसोनगिरि नीलकान्त बर' जोंनि गेजेराव दङ आफादगिरि जोंनि गेजेराव सिबिन बर' आरो बिथाङा दंफैनो हादों आरो माखासे दैदेनगिरि दं बिथांमोननि आफादनिफ्रायबो लोगोसे Nah, ini